बे प्रिन्सेसनि पापाजों थांग्रोबाय ओमफ्राय जोङो दायो थांगासिनो बाया थांबाय दां आइसा गेट मारिबाय दायो जों थांगासिनो दं आरोना लोगोफोर बल खेला हाय लोगोफोर गासैखौबो आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसे बरायनाय आरो सिबिनाय जासिहरबाय लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय आं नोंथांमोननो मोनसे गोदान रेसिपि शेयार खालामनो नागिरदों आरोना नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय बे रेसिपियानो जाहैबाय थास' आथिंजों ओमफ्राय बयलार बेदरजों संगोन आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्राय दिनै बिस्थिबार बारायमोन आं खला होखांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दायो ओंख्रि संनोसै आरोना लोगोफोर फैदो बिदिब्ला ओमफ्राय नैबे जाबाय थास' आथिं सायनानै सुनानै दोनखाबाय लोगोफोर ओमफ्राय बे थास' आथिंखौ आंना बिजावजालि ओमफ्राय आइ बिखुनजोआ सायनानै सुनानै दोनखाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं संनोसै आरोना दायो सुनानै रेडि खालामनानै होखाजोब्बाय ओमफ्राय आं दायो संनोल'सो नांसिगौ ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो नै आङो बयलार बेदरखौ जि मोजां बयल खालामनानै फ्राय खालामनानै लाखाबाय लोगोफोर ओमफ्राय आं फ्राय खालामबाय थानायखौ देखायस्लाबबाय थानो हायासै मानो होनोब्ला भिडिअखौनो आं लास्लाबनो मोजां हायाखै आरोना आंना मामाया गाबदोंमोन बिनि थाखायनो ओमफ्राय देखायबाय थानो हायासै ओमफ्राय आं बयलार फ्राय खालामनायखौ बाबानो एसे हायनानै दोननोसै आरोना बाबाया थास' आथिं जायानो बिनि थाखायनो लोगोफोर दै गुदुं फुदुंनाया गेसानो जोबना होबाय लोगोफोर ओमफ्राय दैयानो गोदौस्लाबासै ओमफ्राय मा होनो थास'खौ आङो मानजानो गिनानै दै गुदुं होयो नालाय ओमफ्राय हाजासे माने गोदौआसै आरोना लोगोफोर माने जोबनानै होबाय ओमफ्राय एसेल' दुंबाय थेवबो होनानै होनोसै आरोना ओमफ्राय आं मैथा गोखै एसे होगोन नालाय ओमफ्राय माननाय नंखाया नामा एसे दुंबाय बेखौनो होनोसै आरोना भिडिअखौनो गोसोबायदि लानो हाया ओमफ्राय ओंख्रि संबाय थानाय समावनो फिसालाया गाबना होनानै एसे गाइखेर दौबानो ओमफ्राय ओंख्रिखौ दै होखांनो लांबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो देखायस्लाबबाय थानो हायासै भिडिअ लास्लाबबाय थानो हायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो ओंख्रिया गोदौगासिनो दं आंना देखायनोसै आङो गेस जोबसैखायनो आङो माने बनजोंसो अरदाबाव संखादोंमोन नालाय लोगोफोर ओमफ्राय थारैनो जोबना होमारबाय आरोना गेसआ लोगोफोर आंना ओंख्रिया नै ग्लब ग्लब गोदौबाय आं भिडिअखौ आं दहाय लास्लाबबाय थानो हायासै मामाया गाबदोंमोन नालाय बेनि थाखायनो देखायबाय थानो हायासै ओमफ्राय आङो बयलारखौ फ्राय खालामनाय थावआवनो माने बयलारखौ थिखांखांबाय नालाय ओमफ्राय बिनि थावा थालांबाय बेयावनो आं बेखौ एवख्रबनानै ओमफ्राय जिखिनि आं होनो बानलु संख्रै रं बायदिसिना गासैखौबो होजोबखांबाय लोगोफोर ओमफ्राय दायो आङो नैबेयावहा ग्लब ग्लब गोदौनायावनो बयलार बेदरखौबो फ्राय खालामना दोननायखौ होनोसै आरोना लोगोफोर आं दायो बयलार बेदरखौ लांफैबाय लोगोफोर ओमफ्राय दायो ओंख्रियावहा होनोसै आरोना जि मोजां बयल खालामना फ्राय खालामना लाखादों आं बेखौ ओमफ्राय ओंख्रिया जा ग्लब ग्लब गोदौदों लोगोफोरनि ओमफ्राय बेयाव होनोसै आरोना होसरनानै होबाय दायो एसे गोदौबावथोसै लोगोफोर ओमफ्राय आं एसे गोदौखांनायनि उनावहा मैथा ओंख्रिखौ होगोन आरोना मैथा मैगंखौ लोगोफोर नै जोंहा गिलासफोरखौबो सुनानै बिदि दोनजोबदों साजायनो मोनाखै ओमफ्राय ओरैजाय नै बेफोरखौ माने सुना होजोबदोंमोन आरोना दहायो ओमफ्राय बेफोरखौ माने दोननो मोनाखै नै ओरैजाय बिथिंबो काप आरिखौ सुना दोनदों ओमफ्राय बेफोरखौ साजायनो मोनाखै नै संख्रि थेमा रं थेमा बायदिसिना थेमाफोरखौ ओरै दोनदों ओमफ्राय ओरैजाय आरो नै सामब्रामफोरखौबो इयावसो दोनदों ओमफ्राय बेखौ साजायनो मोनाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय नै अरदाबा दाख्लैयो हाल जांख्रायावहा अखा माने ओरैबो माने संनाय माने गोबां आइटेमसफोर बानायनायाव माने बेयावहा अरदाबाव माने साहा आरि फुदुंदोंमोन आरोना मानसि बुरजानि ओंख्रिखौबो नै गारनो मोनाखै लोगोफोर ओमफ्राय नैबे जाबाय खेस्रि बायदि दालिजों ओंखाम
गल' गल' संदों लोगोफोर माबा मददसा आरो प्रिन्सिकानि थाखाय एसे ओंखाम दौहोलांबाय नालाय दायो आङो लोगोफोरनि बे मैथाखौ होनोसै लोगोफोर आंना ओंख्रिया मोनबाय ओमफ्राय आङो नैबे गेस सकासायाव थिखांनानै दोनबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आं दायो अदाबावहा बाबानो दालि संनोसै आरोना दालि सुनोसै लोगोफोर गिलिरथारहाय लोगोफोर लोगोफोर आंना दालि ओंख्रियाबो मोनबाय नै आङो दैखौ एसे बुरजा होखादोंमोन नालाय गोदौ होबाय थानानै नै बेबायदि जाबाय आरोना आं सानाय गनजों सायाखै लोगोफोर आंना मोनजोबबायहाय बनजोंनो संजोबनाय जाबाय दिनै लोगोफोर मददसाया जाहा दुगैखांबाय लोगोफोर नै आं थुखैना लाबोबाय थुखैनायखौ भिडिअ लाबाय थायासै अ माय गड मामा गुइ ओंखांबाय ने सना औ हाय होनदो न अके Okay, Mama. Oh my God! Oh, Mama! Mama! Wow, wow! Mama! Good boy, and the gabo, nah? Good boy, and the gabo, Mama. Good boy, and the gabo. Oh, Mama, that's enough. लोगोफोर जों दायो बेलासि जाबाय आरोना लोगोफोर गामियावहा बल खेला जागासिनो नालाय दिनै जों सानब्रै जाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो जोङो बल खेला नायनो थांगासिनो दङ ओमफ्राय जोंहा प्रिन्सेसखौ आङो बाबाय लोगोफोर हा भिडिअ बानायनायखाय सिगांथि फायस्राबाय ओमफ्राय जोंहा मददसाया बिमायंजों थांग्रोबाय आरोना बे प्रिन्सेसनि पापाजों थांग्रोबाय ओमफ्राय जोङो दायो थांगासिनो बाया थांबाय दां हायसा गेट मारिबाय दायो जों थांगासिनो दङ आरोना लोगोफोर बल खेला नायनो गामियावहा बल खेला जागासिनो दङ नालाय दिनै जों सानब्रै जाबाय दाख्लै समबारनिफ्राय जादों ओमफ्राय दिनै बिस्तिबार मोनफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो जों थांगासिनो दङ नै बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो ना प्रिन्सेस ना ओइले हारला जासोबाय हारला जासोबाय Nah,
Mana kiparan tuh? Kiparan. लोगोफोर जों दायो बल खेला नायनानै फैबाय आरोना माहाय खोमसि जालायलायबायमोन ओमफ्राय नै जोङो आयौ बल खेला नायनानै फैबाय आरो लोगोफोर आइथिं जोंहा मददखौ मोनबोफिनलायबाय नै खैथा लाबोदों मालपुवाखौलाय लोगोफोर ओमफ्राय दायो सफैखांनानै नै आं जलंगा गानबाय अमा आदार होलाङाखैमोन नालाय ओमफ्राय दायो अमा आदार होनोसै आरोना लोगोफोर बिदिब्ला लोगोफोर दिनै भिडिअखौ आं बेखिनियावनो फोजोबनोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय